गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि sabitadaimaryvlog8040 चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरबावबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनैथ' लोखि फुजा ना, दिनै सनिबार बाराय। दा जोङो गामियाव माने गावबागाव बयबो आरो न'खरनिफ्राय माने गामियाव आर'ज गाबो नालाय दा गामियाव थांनो नागिरदों। ओमफ्राय फुंनिफ्राय मा मावखो आङो बेखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो जेनेबा फुजाफ्राव मा खामानि जायो, बुहुद खामानि जायोना लोगोफोर। ओमफ्राय दा आङो आर'ज गाबनो थांनो ओंखारबायानो आङो। ओमफ्राय लोगोसे दहाय फुङाव आं मा खामानि मावा नोंथांमोनहा ससेब्लाबो नायलांगोनखौ आं आसा थाबाय। आरो दा आङो फुजा होनानै थांखानोसै आरो आं रेडि खालामनानै लाखांखाजोब्बाय लोगोफोर। बेनो दा आङो देलायखाबाय, दा थांनोसै आर'ज खालामहैनोसै आरो लोखि फुजानि नामाव आरो दिनैनि दिनाव बयनिबो गामियाव बिदिनो आर'ज गाबगोन आरो बिमा लोखिखौ खुलुमगोन आरो बेनोसै। आंबो दा थांनोसै नोंथांमोनजों जोंनि दिनै गसिंपारा गामिनि आर'ज गाबनायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामसै आरो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा भिडिअखौ। आरो आर'ज गाबनायफ्राव माबाफोर भुल गोरोन्थि जाबाय बायदोंबाबो नोंथांमोनहा माफ खालामगोनखौ आङो मिजिंथिबाय आरो मानोना गोबां दानि जुगाव बयनिबो गामियाव बिराद गोरों आर'ज गाबग्राफोर ओंखारबाय नालाय। जोंनि गामिया माबायदि आर'ज खालामो नायदो आरो ना, बुहुद मोजां आर'ज खालामो दाना। खाम जथा सिफुं सेरजा लालायनानै माने आर'ज गाबग्रा जाबाय आरो जोबोद मोजां मोनो, गोजोननायबो मोनो। बिदिनो दा जोंनि गामिनिखौ नायलांदो माबायदि खालामो, बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव माने मिजिं थाबाय आरो नायलांदो लोगोफोर। स' आंबो थांनोसै आरो ना, थांसै होनबालाय लोगोफोर आंजों लोगोसे थ'फादो। दा फुङावनो आङो अदाब लिरनो लादों लोगोफोर। दा अदाबखौ लिरनानै लागोनसै आङो, मानोना रायजोनिफ्राय फुङावनो माने दै सान्थि सारफैनो नागिरदों आरो बेनि थाखायनो सिगाङावनो सिखारग्रा दुगैस्रां लोबस्रां खालामनानै आङो अदाबखौ लिरबाय आरो नै लिरखांबायानो आङो। ओरैनो बिलिरबायल' आरो अदाबखौ। दा दै सान्थि सारफैनांगौ नालाय ओंखायनो 6:30 आङो दुगैस्रां लोबस्रां लिरनानै लाखाबाय आरो आङो रेडि खालामनानै थाखानोसै साननानै आरोना। अदाब लिरखांनानै दा बाथौ लिरबाय आङो नै लोगोफोर, लिरनानै लाखानोसै। दा बे मोनासो होगोन नालाय फुजाया, फुङाव माखासे फुजाखौ होगासिनो आरो दा। ओमफ्राय दा नै आं बाथौ लिरनानै लाबाय लोगोफोर एसेब्लाबो। ओमफ्राय दा हा गोमोजों लिरदों आङो, लिरनानै लानोसै, सुस्रांजोबसै आरो बाथौखौबो सुस्रांनानै लाखाजोबसै, रेडि खालामनानै लाखानोसै जाहाथे दा बेलासियाव प्रब्लेम जायैनि थाखाय आरो नङाबा बिराद हास्लाबा जायोना। बेनि थाखायनो आङो रेडि खालामनानै लाखाजोबनो सानबाय आङो। दा एसे दैजोंबो आङो सुनानै गालांखानोसै, बेनि थाखायनो आङो दैजों सुनानै लाखाबाय आङो। दा नांगौबा एसे बिलिरफैनोसैल' आरोना। दा नै न'बो मुसिदों, बुहुद खामानि जायो फुङाव माने। आरो न'फोर मुसियाबा गोसोफोरखौ सान्थि मोनाना। रुम गंफ्रोमबो न'खौ मुसिनानै लाखाजोब्बाय। ओमफ्राय दा खामसालि रुम मुसिबावदों आङो। आं नोंथांमोनजों शेयारबो खालामजोबनो हानाय नङा, मानोना भिडिअ'आ गोलाव जागोन नालाय लोगोफोर। दा खामसालि मुसिनायखौल' आं खोन्थाबाय आरोना नोंथांमोननि सिगाङाव। बेनो आं थाब मुसिनानै लागोनसै, बुहुद खामानि दंबावो आरोना। आं खुनु दाबो सिलाबो सिबाखै। दा न' एरि मुसिस्रांजोबनानै लाग्रोनो साननानैनो आङो मुसिजोब्बाय आरो, मानोना दाहाय दै सान्थि सारफैबाथ' जानाय नङा। दै सान्थि सारनायनि सिगां जोङो एसे एडभान्स थाब खामानिखौ मावनानै लाग्रोनांगोन, बेबायदि न' लिरनायफोरखौ आरो न' मुसिनायफोरखौ। ओमफ्राय दा आङो न' एरि मुसिखांजोबनानै लोगोफोर बाथौआबो सुखांजोब्बाय, अदाबाबो लिरखांबाय। दा आङो खामानि गैलाना, बेनि थाखायनो आङो दा सिलाखौ सिबनानै लाग्रोबाय आरो। दा बेलासि सम जाबाय नालाय लोगोफोर, ओमफ्राय दा आङो बाथि सावस्रांनो नागिरबाय। आं दुगैस्रां लोबस्रां आरो फिन खेबसेबाव दुगैबावबाय आरो आङो, मानोना दहाय फुङाव बिराद खामानि मावनाय जादोंना। बेनि थाखायनो आङो दुगैनानै लाबावबाय। ओमफ्राय दा आङो फुजा होनो नागिरबाय आरो दा बाथौआव आङो बाथि सावसै। बयनिबो गामियावथ' बाथि सावस्रांनानैसो ओंखारखायो नालाय। दा बेलासिबो सम जाखाबाय नालाय, मोनाहैखासिगोनानो जोङो आर'ज गाबनो थांगौमानि आरो रायजोआव थांनाय समाव मोनाहैखासिगोन। बेनि थाखायनो आं बाथिखौ सावनानै लाग्रोखाबाय आरो। दा सावखांजोबनानै न'आव मामाखौ जोंहा खुलुमो, बेखौ सावजोबनानै माने आङो थांनोसै आरो आर'ज गाबनो आरो। दा एसे खुलुमनानै लाग्रोबाय लोगोफोर, दिनै लोखि फुजा नालाय बेनि थाखाय एसे गाबख'नानै लाबाय।
थांनोसै लोगोफोर आर'ज गाबनो थांसै दा नै लोगोफोर ओमफ्राय दनाव माइरं एरि लाबाय आरो गय जरा फाथै जरा लाबाय ओमफ्राय दा आर'ज गाबहैनोसै आरो जों ज'नो मामिबो ओंखारफादों नै मामियाबो दुगैखांबाय ओमफ्राय ड्रेसखौनो मोजां गानासै गामिखायनो गानबाय थाला मोजां गाननांला रावबो नुखाया होननानै ड्रेसखौ बिफाया मोजां गानहोआसै थाबायलांनोसै दा गारिजोंबो थांनो मोना ओमफ्राय सेन्देलबो गाननो मोना नालाय नै एसे मोजां थाबायलांसै दा आङो रायजोआव मोनफैबाय ओमफ्राय नै गामिनि बयबो ज' जाबाय आरो जोङो ओमफ्राय माखासे फैबावनांगौ दङ ओमफ्राय जों नेथ'बाय थाबाय आरोना दा जोङो ज' नेनानै दङ बै माखासे फैनांगौखौ आरो जोङो माने बिसोर फैयोबा जों आर'जखौ थाब गाबसै नङाबा मोनागोन ना बेनि थाखायनो जोङो एसे थाब माबा खालामनो सानबाय आरो आर'ज गाबनो सानबाय दा बिसोर फैथोंसै दसेखिनि जों नेबावनोसै आरो दा बेल' नङा माखासे बुहुद दंबावो आरो दा बे आइमोन आंनि बिजावजालिमोन माखासे दं आरो आंनि बिबोनांमोन सिख्लाफोरबो दङ ना नोंथांमोनहा नुदों बिसोर आरो आं खोन्थाजोबनो हायासै नोंथांमोननि सिगाङाव जा एसे जमा जादों आं बेखौल' देखायनो हाबाय दे लोगोफोर दा जोंनि गसिंपारानि आइजो माखासेफोर आरोना बेयो ओरै फारसेथिं नै माबा संनाय नुबाय थादोंना नोंथांमोना ओमफ्रायो मा संदों होनोबा जोंहा देग्लाय बोसोराव माने खिस्रि जानो नागिरदों आरो दा बेखौनो संगासिनो आरोना दा नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामनो लुगैदों आरो ओंखायनो आङो भिडिअ लाफैथारबाय दा नै खिस्रिया बेनो आरो दै होबाय बुहुद गोथावानो जाखासिगोन बायदिखौ मोनखाबाय आङो दालि दं सयाबिन दङ बुट दङ आरो माखासे किसमिस बेफोरखौ होदों आरो जा साइजआनो जाबायना नोंथांमोनहा नायनानै माने बुहुद कालारिंबो जादोंना साइज नुदों आरो मबाइलावबो दा गोथावानो जाखासिगोनखौ सानबाय आरो मानसि बुरजा संनाया जेब्लायबो गोथाव जाखायो ओंखामानो जा ओंख्रियानो जा जायखिया आरोना गोथाव जायो ओमफ्राय दा नै ओरैजायबो फारसे एवगासिनो आरो साराया गंनै नालाय गंसेया दै होबाय ओमफ्राय गंसेया नै दा एरगासिनो दा आंनि बिबोनां जानाय आरो आंनि बिहाव जानायमोन संगासिनो आरोना खस्थ' खालामदों बुहुदनो गामिनि फुजायाव बेफोरबायदिनो खस्थ' खालामलायनांगौ बयबो ज'यैनो ओमफ्राय दा आङो आर'जसालियाव थांफिननो ओंखारबोलायबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै आर'जसालियाव फैबाय आरो आङो दा नै ज'यै नेलायलायनानै मानसिफ्रा बुहुद जाबायना नोंथांमोनहा नुबायानो बुहुद बुरजा जाबाय आरो गामिसेनिनो गोजा बिसोरो ओमफ्राय दा नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामलांबाय थानोसै आरो दना नै बयबो माने मानसि सासे दन मोनसे बिदिनो लानानै फैनांगौ जाहैयो ओमफ्राय दा बिमा लोखि लांफिननांगौ नालाय दिनै बिमा लोखि हरबावगोन दिनै लोखि फुजानि दिन नालाय लोगोफोर ओमफ्राय दा नै दना बुहुद बुरजा नुबाय नोंथांमोनहा आरो हरै फारसे साइडआवबो बुहुद बुरजा दन दङ दे नै नोंथांमोनजों आं फारि फारि देखायलांबाय थागोनानो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जायो आरो ओरै फारसेबो बुहुद बुरजा दन दङ लोगोफोर दिनैनि बे हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय जेरै जोंनि गसिंपारा गामियारि बाथौ सिबियारि आफाद
नैबे आर'जसालियाव दिनैनि बिमा माइनावखौ सिबिनाय फोरबोआव नुजानाय बे गामिनिनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो आं बेलासि समनि आंनि गोसो गोरबोनि बयनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोबाय आरो बे हाबाफारिखौ दिनै आंखौ दैदेननो खावलायनाय मथे आं दिनै बे हाबाफारिखौ जायाब्लाबो जाबाबो आङो दैदेनलांनो आखायाव लाबाय जाहाथे माबाफोर गोरोन्थि जायोब्ला गावनिनो मानसि होननानै निमाहा होनांगोन बेखौ आं गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनिबो खाथियाव गंग्लायै आर'ज गाबग्रोबाय दिनै जोंहा बिमा माइनावखौ सिबिनायनि फोरबो बे सिबिनाय फोरबोआव दिनै जोङो बिमा माइनावखौ सिबिनो ओंखारदों बेवहाय जोङो दिनै एसे आर'ज खालामगोन दा बे आर'ज खालामनायखौ आंखौ दैदेननो बिबान होनाय मथे आं दिनैनि बे हाबाफारिखौ दैदेननो आखायाव लाबाय नै खोनासं लामा दथानि मुगासं साननिगिरि सानजा बुमनिगिरि राजा सोरजिगिरि अबंलावरि नों आफाया खोनासं नै बाथौआबो सिजौआबो थाइगिरनि सिफुंनि देंखो गुदुंबा नों आफानि आसाराबो नोङो दिनै बिमा माइनाव सिबिनाय फोरबोआव नों आफानि थानाव गय जरा फाथै जरा प्रसाद मुथा बावनानै जेवारि बाथि फोजोंनानै नों आफानि गोथार थानाव आर'ज गाबख'नो ज' जादों
बुरजा लांथारसै बयनावबो थांथों बिमा लोखिया मोजाङै लाना थां आरो रावजोंबो दारालायलांसै आङो दा बिमा लोखिखौ लायनानै फैबाय नोंथांमोनहा नुखाबाय जानो हागौ ओमफ्राय दाखालिनि ब्लगावबो होदोंना दाखालिबो लानानै फैदों ओमफ्राय दिनै लोखि फुजा नालाय दिनै आरो फिन खेबसेबाव लानानै फैबाय आरो जोङो बयबो ओमफ्राय दा मेंबाय लोगोफोर सानसे दिनै फुंनिफ्रायनो ओंखाम जायाखैना ओंखाम मोनजायाखै ओमफ्राय दा जोङो मोनाबायानो लोखिखौ दोनफैबाय ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामबाय आङो दख'नाखौ सोलायबाय ओमफ्राय ब्लाउसआ बेखौनो गानबाय लोगोफोर ओमफ्राय दा ओंखाम जानो थांफिनसै ओंखाम माने खिस्रि संदों आरो गामियाव मिरामिस ओमफ्राय दा बेखौ बयबो जाहैफिनगोन आरो लोखिखौ दोनै दा थांसै जोङो न'खरैनो सोर सोर जाहैयो मामिखौबो लांफानोसै आरो ओमफ्राय आइयाबो थांगोन होनदों सोर सोर थाङो बाबा थाङो थाङा दा जाहैसै आरो ओमफ्राय लोगोफोर दा आं खोन्थानोसै खिस्रि जानायखौ ससेब्लाबो खोमसि जाबायना माबा मोजां नुगोन ना नुलाथाय आं बेखौ बुंनो हाला आरो दा नायनोसै आरो खोन्थानो हायोबा खोन्थानोसै खोन्थानो हायाबा थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थाबावदो ससेखिनिखौ दे दा जोङो सफैबायमोन आरोना ओमफ्राय प्रसाद जाबाय जोङो मोनफैनाय लोगो लोगो ओमफ्राय दा नै बिजावजालिनि फिसाजो ज' जिरायदों नालाय दा जयैनो प्रसाद जाबाय आरो खिस्रिबो जागोन दा दसे उनाव मामिबो दङ आरो आंनि बिखुनजोबो दङ आरो आइया नै बे सानैयाबो आंनि बिब' सानै आरोना आब' सानै बेयो न'निनो आरोना